नैबे थाम्बनेलाव होनायखौ नुनानै आं ओरैबायदि शक जादों मा गोदान मा होखो बियो थ' आपडेटखौ आं होगासिनो दङ बिनि सिगां दा एबसुआ गोबां सोमावसारनायखौ नुदों जोङो जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटि बा मुलुगसोलोंसालि बिनि जोंहा जाय भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लाड्डु सिं बिथांनि एगेन्स्टै बिथांखौ जोंनो नाङा दा भिडिअखौ नायग्रोदो बिनि उनावहाय आं स्पेसियेल मोनसे फुटेज देखायनो नोंथांमोननो भाइस चेन्सेलर हिसाबै दंबाय थायो दा बेखायनो जोंनि प्रश्न बिनि थाखायनो जोंनि मोनसे कुइसन लाखिदों जोङो आसामनि गभर्नर अफ आसाम जाय बिथाङा इउनिभारसिटिनि चेन्सेलर जायो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि आसाम सरकार बिथांमोननिसिम आरो माने सासपेन्ड जायाखै बेयो जोंनि प्रश्न बिनि सोंनायनि फिननायखौ गभर्नर अफ आसामा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि चेन्सेलर जाय बिथाङा गभर्नर अफ आसाम आसामनि चिफ एजुकेशन मिनिस्टार बिथांमोना जोंनि फरायसाफोरनो दं बिथाङा सोरनि ब्लेसिंजों दिनै भाइस चेन्सेलर हिसाबै दङ बेयो जोंनि प्रश्न बिथाङा मा लांखावनि एरेस्ट जानांगौ बिथाङा मा लांखावनि बिथाङा सासपेन्ड जानांगौ आरो बिथांनि जायगायाव बिथाङा मा इन्ट्रेस्टनि थाखाय साथाम मानसिखौ दायित्व होनानै मोनसे हाई लेभेल मोनसे इनकुवेरि कमिटि दादोंमोन बै इनकुवेरि कमिटिया दिनै इउनिभारसिटिनि फेभाराव रिपर्ट होखो ना दिनै प्रफेसार लाइस्राम लाड्डु सिंनि एडभाइजार प्रफेसार मिहिर कान्ति बिथाङासो बिथाङा दिनै प्रफेसार लाइस्राम लाड्डु सिं बिथांनि फेभाराव आरो प्रफेसार लाइस्राम लाड्डु सिं बिथांखौ बासायनो थाखाय आरो हेफाजाब होनो थाखाय खामानि मावबाय थादों जोङो बेखौ मिथिदों दा बेखायनो प्रफेसार मिहिर कान्ति बिथाङा सोर प्रफेसार मिहिर कान्ति चौधुरी बा दिनै मानो दाय मावनायनि फेभारावसो जुदि बिथाङा जुदि खामानि मावदोंब्ला बेयो मोजां जानाय नङा दिनै इनकुवेरि कमिटिनि बिसारांजों समल इनकुवेरि कमिटिनि आरो इनकुवेरि कमिटिनि माने जेखौ बाङा एडमिसन मोनाखै नोंथांमोना नैबे एबसुनि सोमावसारनाय बा धरना होनायखौ नुखाबाय आरो बिनिबो सिगां मोनसे भिडिअ नायग्रोबाव नोंथांमोना गोसोआव दंना যিমান চাকৰি ওলাই ইয়াত 1 টকাও খাব নোৱাৰিব ইউপিপিএল চৰকাৰৰ সময়ত যিদিনা ইণ্টাৰভিউ হ'ব সেইদিনাই ৰিজাল্ট ওলাব আৰু সেইদিনাই এপইণ্টমেণ্ট দিয়া হ'ব ইয়াত কোনো দালালি নচলিব পিএমওৰ ঘৰৰ নামত কোনোবা যদি ইউপিপিএলৰ নেতা কৰ্মীবিলাক আঠানা চাৰি নাও হেৰাফেৰি কৰে লগে লগে দলৰ পৰা ওলাই দিয়া হ'ব ইয়াত কোনো ৰেহাই দিয়া নহ'ব কাৰণ আমাৰ দুখীয়া মা দেউতাক ইমান বছৰে বিপিএফে ঠগাই আহিলে ৰাইজে পৰিৱৰ্তন বিচাৰিছে ইউপিপিএলৰ দ্বাৰা পৰিৱৰ্তন বিচাৰিছে গতিকে ইউপিপিএল প্ৰত্যেকজন নেতা কৰ্মীক মই সাৱধান কৰিছোঁ সকীয়াই দিছোঁ আৰু অনুকিয়াই দিছোঁ যে আমি ৰাইজৰ কাৰণে কাম কৰিব লাগিব পৰিৱৰ্তন আমাক লাগে জব কাৰ্ড কেলেংকাৰী আজিলৈকে বহুত জব কাৰ্ড বিপিএফৰ মানুহৰ হাতত আছে আৰু আমি ঠিক কৰিছোঁ এই বিপিএফৰ মানুহবিলাক ডিচেম্বৰত ফাৰ্ষ্ট উইক সেকেন্ড উইকৰ নিৰ্বাচন হ'ব 15 তাৰিখৰ ভিতৰত চৰকাৰ হ'ব ইয়াৰ আগতে যদি জব কাৰ্ডবিলাক ৰাইজক ঘূৰাই নৰে এজন বিচাৰি জেলত ভৰা হ'ব তাকো ৰেহাই দিয়া নহ'ব এই জিএলচিচি চেয়াৰমেন হওক এই ভিডিঅ হওক এই বিটিচিৰ কোনোবা ছেক্ৰেটাৰী হওক প্ৰত্যেকজনকে জেলত ভৰা হ'ব অতি শীঘ্ৰে জব কাৰ্ড ৰাইজক ঘূৰাই দিয়ক আমি সহ্য নকৰোঁ আমাৰ গৰীব মানুহক ঠগাই ঠগ প্ৰবঞ্চনা কৰাটো আমি সহ্য নকৰোঁ আৰু আজি তেখেতসকলৰ নিচিনা মদ ভাং যোৱা ৰাজনীতি কৰিবলৈ আনে আমি 5 বছৰত বিপিএফে 70 বছৰত কৰিব নোৱাৰা কাম আমি 5 বছৰত কৰিব আহিছোঁ আৰু সেইকাৰণে ৰাইজ আমাৰ কাৰণে প্ৰত্যেকটো সময় মূল্যৱান আৰু সেইকাৰণে আপোনালোকক কৈছোঁ যে আজি নিবনুৱা সমস্যা সমাধান কৰিব লাগিব হাজাৰ হাজাৰ ডেকা ল'ৰা মাক দেউতাকে গৰু ছাগলী বিক্ৰী কৰি মাটি বন্ধক থৈ ধান বিক্ৰী কৰি ল'ৰা ছোৱালী পঢ়াইছে MA BA পাছ কৰাইছে চাকৰি নাই কিন্তু সংস্থাপন দিব লাগিব बे भिडिअखौबो नुबाय नोंथांमोना आपडेटखौ स्पेसियेल आपडेट हिसाबै दा खोथाया जाहैबाय प्रफेसार बा भाइस चेन्सेलर लाइस्राम लाड्डु सिंखौ जोंनो बड'लेण्ड इउनिभारसिटि बा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जोंनो नाङा काराप्टेड भाइस चेन्सेलरखौ बेसेबांबा गोबावनिफ्राय सोमावसारगासिनो दङ नाथाय नैबेखौ नुदोंना नोंथांमोना बेसेबांबा गोबावनिफ्रायनो
लाइस्राम लाडु सिं बिथाङा इउनिभारसिटियावनो दङ जानांगौ मानो होनब्ला दाख्लै बावैसो जोंहा मानगोनां बिटिआरनि CM प्रमद बर' सारजोंहाय बे भाइस चेन्सेलरा नैबे अपेनिं बा नैबेखौ नोंथांमोना पिक्चारफोरखौ नुबाय दा बेयाव नोंथांमोना मा सानो ओरै गुबुन फारसे एबसुआ अल बड' स्टुडेन्ट इउनियन बा फरायसा आफादा धरना होगासिनो दङ गुबुन फारसे प्रफेसर लाइस्राम लाडु सिंआ जोंहा मानगोनां प्रमद बर' सारजोंनो फिथा हास'नाय बा मानाय इन'ग्रेसनाव दंफायो सिं बोरैहाय जादों आं एसे सोंलु सिखारदों आरोना आंनिया जिखियानो जाया जोंहा फैगौ 12 आवहाय बे मान्थनि उदालगुरि सनाय डिजिनेटेड केम्प जाय जोंहा NLFB आदामोन एम्बाटा सारनि खौरांखौबो आं दहाय एसे सोंदोंमोन बोरै दं आं फोरमायथ'ला नाथाय बेवहाय मोनसे प्रग्राम दङ 12 आवहाय आरो लोगोसे दा लास्ट बाट नट द लिस्ट होननाय मोनसे खोथा दङ बे जाहैबाय आंनि दहायनि थाम्बनेलखौ गोबाङा साननो हागौ मा बुंनो नागिरदोंमोन बेयो एक्सुवेलि दाख्लैहाय आंनियावहाय मोनसे कमेन्ट हरदोंमोन नालाय स्पेसियेल कमेन्ट बे जाहैबाय बिराद गाज्रि कमेन्ट ओमफ्राय नायजाया दा बिनि सायावनो आं भिडिअ बानायदोंमोन बेखौ लानानै आरो बै जोंहा प्रिति नार्जिनारि बिथांजोनि चेनेलावबो नुहैगोन बिथांजोनि चेनेलावनो होदोंमोन सासे जोंहा सुन्दुरि बिनानावा कमेन्ट बेखौ आं भिडिअ बानायदोंमोन नालाय बेखौ फ्लेशबेक बायदि लाबोफिनदोंमोन आरोना बै ब्रादारा बावनो आं आचानक मा होखोलै बियो शक जादोंमोन थ' मिथिफिननानै दायो नर्मेल मोनफिनबाय हार्ट एटेक जागोन ब्रादारमोन बिदि बानायलाबायनाङा जेबो जाथ'वाखै र' थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल बेखिनियानो आपडेटआ गेना खान्थिजों दुगैफबनाय लाइस्राम लाडु सिंखौ जोंनो नाङा आरो बिथाङा बेजों जाहिर खालामनो नागिरदों जे माखासे होबथायोब्लाबो जोङो गहपुर सनितफोरखौ दिनै सोनो हाबाय होननानै मोनसे क्रेडिट लानो नागिरनायखौ जोङो नुदों आरो नाथाय बे क्रेडिट लानाया मिनिंलेस होननानै आं सानो मानो बिथाङा दिनै बुंदोंसे गहपुरा हाबबाय होननानै मा फोरमान दं दिपेन बर' नोंथां कैन यू गिव एनी सर्ट अफ प्रुफ माबा गभर्नमेन्ट नटिफिकेशन जाबाय नामा गभर्नर नटिफिकेशन जाबाय नामा बा अर्डार जाबाय नामा बा केबिनेटआव डिसिसन लादों होननानै जयन्त मल्ल बरुवाया बुंदोंमोन बे लिस्टखौ नोंथाङा नुबाय नामा केबिनेट डिसिसनखौ केबिनेट डिसिसन लाखांनायनि उनावबो गभर्नरनि नटिफिकेशननि खामानि दंबावो गभर्नराथ' दिनैसिमबो गहपुरनि 41टा गामिखौ हाबबाय होननानै नटिफिकेशन होआखै होमबा नटिफिकेशन होआलासिनो बिनि आगोलनो नोंथांमोनहा बोरै रंजाखाखो अख्राङाव मोफौ